खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ एबसुआ आसाम सरकारखौ बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनायाव गोबाव खालामनायनि दाय होदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ मैया कक्राझाराव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों एबसुनि मिरु आफादगिरि दिपेन बर'आ बावैसो सिगां गं 60 गोदान गामिफोरखौ दाजाबदेरनानैब्लाबो सोरखारा बिटिआरआव गं 664 गामिफोरखौ सोदेरनो हायैखौ दुखु मोननाय फोरमायो। बर'आ गोरोबथानि 5.1 दफानि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, जाय बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोरखौ सिमा खानाय आरो सोफादेरनो आरो बर' कसारी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल गावखुंथाय गायसननो खावलायो। बिथाङा बे गौथुमनि सिङाव थाबैनो मोन 36 बियाबफोरखौ दानो खावलायदोंमोन। सानैबो गोरोबथानि सागानगिरि जानानैब्लाबो एबसुआ बिथांमोनखौ आरो इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेशन (UPPL) खौ 28 फेब्रुआरियाव मोनसे गोनां मेलनिफ्राय बोखारनायनि थाखाय आसाम सोरखारखौ सोंखारिदोंमोन। आसामनि केबिनेट मन्त्रि रनज पेगुनि आफाद दैदेननायाव जानाय बे जथुमाव मोन 36 बियाबफोराव नोजोर होनाय जादोंमोन, नाथाय एबसुआ नारसिननानै बुङो दि खोला कामरुप आरो गवालपारानि ओनसोलफोरजों लोगोसे मोन 36 जानांगौ। बर'आ बेखौबो नोजोर होदोंमोन दि गोरोबथानि 6.3 दफानि सिङाव गं 10 फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादों, नाथाय गं 16 सोलोंथायारि फसंथानफोरा दासिमबो प्रभिन्सियेलाइजखौनो नेगासिनो दं। ओनसोलाव सोलिबाय थानाय सोमावसारनायनि जाहोनाव आरोबाव हेंथा सोमजिनायखौ होबथानो थाखाय एबसुआ थाबैनो राहा लानो दाबि खालामो। इउनियनआ आसाम सरकारखौ बर' सुबुंफोरनि मोनथाय आरो जौगानायखौ रोखा खालामनो थाखाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय खावलायफिनदोंमोन। नैथि खौराङाव दङ चिरां जिल्लायाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ अडिट'रियाम हल आरो दालां लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरां जिल्लानि जौगाथायनि फारसे नोजोर होनानै मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ अडिट'रियाम हल आरो दालां लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसंना होदों। गिबियाव मुंख्लं सुजित नार्जारी अडिट'रियाम हलनि अन्थाइ खाम्फाखौ मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, कक्राझार लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी आरो इएम रनजित बसुमतारी मोननि नुजाथिनायाव काजलगावआव गायसननाय जायो। बे अडिट'रियामआ ओनसोलनि रुजुजायै आरो बायदि रोखोमनि हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि थांखिजों गासै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव मोनसे हल लुनो थाखाय मोनसे गिदिर हाबाफारिनि बाहागो। बेनि अनगायैबो चिरां जिल्लायाव गंब्रै गोदान दालांनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो, जेराव खाग्राबारियाव कसुदला र'डआव आरसिसि दालां, उत्तर इस्लाखातानिफ्राय दरगाव लामायाव आरसिसि दालां, दानथकनिफ्राय सान्दुपुर र'डआव आरसिसि दालां आरो किसान बाजाराव आरसिसि ब्रिज खामारपारानिफ्राय थेंगोनामारिसिम दं। बे दालांफोरखौ लुनाया चिराङाव लामा फोनांजाबनायखौ गोबां बांहोगोन होनना मिजिं थिनाय जादों, जायजों जिल्लानि रांखान्थियारि जौगानाया बांगोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। थामथि खौराङाव दङ बिटिआरआ आइजो गोहो होनायनि थांखिजों गोदान गोजोर जौगाखां हाबाफारि बेखेवदों। बिटिआरआव पर्ल आबादनि सायाव जारिमिनारि फोरोंथाय हाबाफारि बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव हेफाजाब बिफानआ गावनि 100 साननि मावथांखि बिथांखिनि बाहागो महरै मोनसे मुक्ता आबाद फोरोंथाय हाबाफारि जागायदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि दैदेननायाव बे हाबाफारिनि थांखिया अरायथा जिउ राहाखौ बांहोनाय आरो ओनसोलाव आइजोफोरखौ गोहो होनाय। 16 आगस्ट 2024 निफ्राय जागायजेननाय 7 साननि हाबाफारिया मानगोनां सिएम श्री प्रमद बर'नि दैदेननायाव भाइब्रेन्ट बिटिआर मिशननि सिङाव 100 साननि मावथांखि बिथांखिनि बाहागो। मुंदांखा मुक्ता आबाद मावनायनि रोंग'सार श्री रुलिन हाजरिकाया मसेल सायख'नाय, आबहावायारि थासारि आरो निउक्लियास इमप्लान्टेशन आदबफोर बायदि गोनांथार रोंग'थिफोराव गोसो होनानै हाबाफारिखौ बोसोन होगोन। बे हाबाफारिनि थांखिया बिटिआरआव जिउ राहानि खाबुफोरखौ बायदि रोखोम खालामनाय, जाय आइजो बाहागो लागिरिफोरनि थाखाय थोजासे राङारि मुलाम्फा होनाय,
जाय सानफ्रोमबो 1000 रांसिम आरजिनो हायो। बे हाबाफारिया सिगांनिफ्रायनो गोसो गुदुं बाहागो लानो हादों, जाय आइजोफोरनि थाखाय रांखान्थियारि उदांस्रि आरो ओनसोलाव अरायथा हुदाफोरनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। बे फोरोंथाय हाबाफारिया समबाय भवन, तितागुरि, क'क्राझाराव खुंफुंजागासिनो दं आरो बिटिआरआव आइजोफोरनि जिउआव मोजां गोहोम गोग्लैगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ मणिपुरनि बिष्णुपुराव रैखाथि हान्जाया गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। हाजोआरि आरो हायेन जिल्लाफोरनि सेरफां आरो लोरबां जायगाफोराव खुंजानाय मोनसे मख'जाथाव रैखाथि अपारेशनाव मणिपुरनि रैखाथि हान्जाफोरा रबिबाराव बिष्णुपुर जिल्लानि बांगु नावदाखं मैचाकपि हाजोनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद जब्द खालामदों। रैखाथि हान्जाया गंसे 9mm CMG, गंसे 9mm पिस्तल, गंसे हादोराव बानायनाय पिस्तल आरो गंनै 9mm मेगजिन बोखांनो हायो। बेनि अनगायैबो अपारेशनाव मोननै HE-36 हेन्ड ग्रेनेड, गंसे 2 मर्टार गोजौ बेरफ्रुग्रा बमा, गंसे 2 मर्टार सोरां बमा आरो 30 गोथां गुलि बारुदनि राउन्डफोर मोन्नाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बङाइगाव जिल्लायाव आसाम पुलिसआ सन्देह गोनां हिर'इन हमदों आरो सानैखौ हमदों। ड्राग्स फालांगिनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव बङाइगाव जिल्लायाव पुलिसआ अभयापुरियाव आयेन बेरेखा मुवा फालांगि खालामग्रा सानै सुबुंखौ हमदों। अपारेशना देवहाटीयाव रायजो राजालामा 2आव जादोंमोन, जेराव पुलिसआ गोबां बिबांनि हेर'इन रोगानायनि सन्देह गोनां गंसे मटर साइकेलखौ होबथादोंमोन। दायनिगिरि मर्जिना खातुन आरो जहिरुल हकखौ हमनानै लानाय जादोंमोन आरो हेर'इन होनना फोथायजानाय मुवा गोनां गंथाम साबोननि बाक्सुफोर बोखांनो हादोंमोन। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि बे कनसाइनमेन्टखौ बे ओनसोलाव राननो थाखाय लांलानिफ्राय अभयापुरि देवहाटीसिम दैथायहरनाय जादोंमोन। जब्द खालामनाय बेसादखौ 119 ग्राम सन्देह गोनां हेर'इननि होनना रोखा खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ आथिखालाव ड्राग्स नेटवर्कनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय सोंनाय-फिननाय खालामनाय जागासिनो दं आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ क'क्राझारनि रायमना नेशनेल पार्कआव सानब्रैनि उनाव गोमानाय सुबुंनि जेबो गुमुर गैया। नारा-नाथा नाजासेयावबो दासिमबो अभिजित सरकारनि जेबो गुमुर मोनाखै, जाय सानब्रै सिगां क'क्राझार जिल्लानि रायमना नेशनेल पार्कनि चौधुरीघाटआव गोमादोंमोन। गसाइगावनि कुसुगाव बाजारनि थागिबि अभिजित सरकारा 15 आगस्ट बिस्तिबारखालि संकस दैमायाव दुगैबाय थानाय समाव गोमायो। बिथाङा गावनि नखरजों पिकनिकआव दंमोन जेब्ला बिथाङा हरखाबै गोमादोंमोन। बिथांनि नखर, जायनि गामियारि आरो पुलिसआ बिथांखौ नागिरना दिहुननो हरखाबै नाजानाया जाफुंसाराखैमोन। बे जाथायनि उननिफ्रायनो आसाम पुलिसआ स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स (SDRF) नि हेफाजाबजों थावनियाव गोख्रों रैखाथि हाबाफारि लागासिनो दं। बबेखानि दिनैसिम सरकारखौ मोननाय जायाखै होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ विनेश फगाटखौ गावनि गामियाव सनानि मेडेलजों मान बावनाय जादों। भारतारि खमलायगिरि विनेश फगाटआ हारियानानि गावनि जोनोम गामि बलालीयाव सौहैनायनि उनाव गामिनि बैसोगोराफोरजों सनानि मेडेलजों मान बावजादोंमोन। हर गेजेराव मान बावनाय फोरबो जानायनि उनावबो रोजा रोजा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। विनेशआ सनिबाराव भारत सौफैदोंमोन। बिथांजोखौ पेरिस अलिम्पिकआव 100 ग्राम बांद्राय गिलिर लिरथाय जानायनि थाखाय सनानि मेडेलनि थाखाय फाइनाल बादायलायनायखौ गेलेनायनिफ्राय उदां खालामदोंमोन। दाइनथि खौराङाव दङ बेंगालुरुआव बाइकआव लिफ्ट होनानै 21 बोसोर बैसोनि फरायसाखौ जिनाहारि खालामो सासे सुबुङा। मोनसे पार्टीनिफ्राय न'आव फैफिननाय सासे 21 बोसोर बैसोनि फरायसालिमानि जोबथा बोसोरनि फरायसाखौ बेंगालुरुआव सासे सुबुङा गावनि बाइकजों न'आव दोनलांनायनि मुङाव जिनाहारि खालामदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला सासेल' सन्देह दं। जाय सुबुङा बिखौ लिफ्ट होदोंमोन बिखौ जिनाहारि खालामग्रा होनना सन्देह खालामनाय जादों। उफ्रा पुलिस कमिशनार रमन गुप्ताया रोखा खालामो दि जिनाहारिनि केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुप्ताया बुंदों, जों जाथायखौ नायबिजिरनो थाखाय मोनबा हानजा दानाय जादों आरो थाबैनो दायनिगिरिखौ खागोन। बे जाथाया गासै नोगोराव दुखुनि थासारि सोमजिहोदों, जाय आइजोफोरनि रैखाथिनि बादै जिंगाखौ दिन्थियो। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंखौ हमनो खामानि मावगासिनो दं।
जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्सनाव होनाय जादों।